होननाय जायगा दङ गाइस बेंगलरावहाय बेवहाय जों दा नै थांनो नागिरदों नै गिदिंबाय हाबनोसै इस्टार सानडेनि रेस्ट लादों दायो जोङो माने खामानि गैया नालाय सानडे बेखायनो दा नै मोनसे जायगायाव जों फैगासिनो दङ नोंसोरबो नायलांनो हागोन जों बेयावहाय मा मा बेबस्था खालामदों जोबजासे भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय गाइस अब्लानो नोंथांमोना बुजिनो हागोन मानोना भिडिअखौ जोबजासे नायाब्ला माब्लाबाबो मोजां नुजोबा आरो बुजिया नायलांदो अब्ला गाइस दा नै बेनो जाहैबाय थाइजौबारिनि गुदामा दासो खुलिदों नै गुदामा बे गडाउन आरोखि गडाउन ना गुदाम अनारनि गडाउन खाबायसै नामा थाइजौ ओमफ्राय थाइजौखाय बागान थायो नै थाइजौआ नायदो नै गाइस थाइजौआ ओरैबायदि थाइखादों बेखायनो बेखौहाय थाइजौबारि होननानै बुङो नै नायनै जेरावबो थाइजौ फिथाइ दं आरोना नै इलायनै नायसाय ओंखायनो थाइजौबारि बुङो बे जायगाखौ माने कम्पानिया बैयावहाय हनै मानसिफ्रा फैथ'वाखै फैगासिनो दङ नायनै जेरैबो थाइजौ बागान गोजा बेयाव नायनै बेयावबो थाइजौ बागान दङ नुवाखै हनै सिनाय मोनहादलायिनि ओइ मेगनाव गोलैदों ना आथाया थाइजौ बारि गोजा आरोना इयो जेरैबो थाइजौ जोबनै मालायनि थाइजौ खावलाबायोरा एसे लायनायसै एकदमबारे मोनथिखाया बर'नि जोंनि बर'फोरनि आखला बिदिनोखा थाइजौ खावदोंमोन नै ओरैबो थाइजौ खावदों आरोखि ओइ नोंसोरलाय माथो खालामदों थाइजौ खावनो फैदों जों थाइजौ मालिक गैया बिगोमा गैयैखाय खावनो फैदों सानदे दिनैहाय फाननांगोन हा सिखाया आंथ' सिखाया बहाय लगायनोबा रोङोना रोङाथाय नायसै नै जानायना नायनाय लगायनो रोङोना रोङा एकदम गोखैथार ओंखायनो संख्रिजों होनोसै बयबो एसे एसे गाइस आं बुंदोंमोन दा नै हारसिं थोरसि जाजोब फैबाय नाय थाइजौ जानाया आयौ आयौ मानिनांगौलै नोंखौ बोसोराव खनसे बेसेबांबा गोबावनि उनाव मोनजानानै मावबाय बोसोराव खनसेबावसोनो माने ओरैबायदि खोथाया खोनासंना ला हो बोसोराव खनसे माने बायनानैथ' जानो हाखाया न'आव बायनानै आदा खाम्बा जायो दा बायनानै जानो हागोन दा फ्रियाव मोननोला दाफावनाया बेनो दा थाइजौ जानाय बाय पार्टि नंगौदा फ्रियाव मोनब्ला दाबखा उदै होननाया नै बेखौ बर' थाइजौ होनो इंलिसाव मैंग' होनो ओइ बर'आवसो मैंग' होनो बर'सो मैंग' ना कानाडायाव मा होनोमोनलाय कानाडायाव अमा बेदर होनो नामा बेखौ आमनो आम बर'आवहाय मैंग' बिगुर लेबनांगौ ना लेबनाङा इंलिसाव थाइजौ हा बिगुर लेबला थावालै बेयो जाहैबाय स्टार्टार दिनैहाय इस्टार सानडे ओरैनो टाइम पास थास्लायलाय मोनसे कर्नाटका बेंगलरनि थाइजौबारि होननाय जायगा दङ कम्पानि बेवहाय उइन्ड'स बानायग्रा कम्पानि दं आरोना बेवहाय फैनानै दाव गांखं सावफैदों नै नायदो नै वाव सुपार दे बेलथाय दे मोजां बेलथाय दे ओंखारदो दे
Iman balai dengar ini. नङाले बेवाइफोर इउटुबाव होगोन इउटुबाव फेमास जागोन ना गेम स्ट्रिमिं बायदि ओरै नायब्लानो जाबाय दा मोखांखौ नुवा माथो मास्टार शेफखौ मोखांखौ नुवा माथो नै Simpu master lagi. बिसोर सानैबो पुरा नलेज ट्रेनिं मोनखानायखा आरोना सासे उरिखौ संबाय आरो नों मोजां मोनोब्ला मावजोबदो दे Ini. Mata jap था. औ जाब जाबखौ बे थाइजोबदों Harap ragu kan. ए मास्टार शेफ संबाय Oh nih. Raikan dah. जायाखैला एसे खाथियाव गसं बेलायबाय थादे जायाखैला बेदरना गथ'फ्राव जाहोदो नै बानलु एवदों गोदै नङा जाजोबनांगौ फैसो जा गिदिर गिदिर थाव थोनाय नङालै सलथे हमथा गोलैसै फंबाय साराया हमथानो हाबाय साराया जा गुदुंलै खामायखो नङाला दा गेसा बांद्रायबाय दा सैमाया दैया लंसनबाय हा थौलै दैया लंसनबाय दा गारनाङासै औ दानो होदावदो बेखौबो हेलो मा नेट लादों नोंसोरलाय मा नेट लादों हेलो Hello, Dona. ओइ Ih, sudah. मा नामलै Wah, hairstyle. हेयर स्टाइल नोंनिलाय Anggia. ओंखाम जानो नेट लादों दा ओरैबायदि गासिबो ओंखाम जानो नेलाजोबदों बेयावहाय दहाय चार्ज गनायनि उनावहाय हेपी ईस्टर बुजायना होदो दे मानि दिनैहाय 2000 बोसोरसोनि सिगाङावहाय हरबिसि ख्रिस्टु येसुआ हायाव फैदोंमोन जों सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बासायनो थैनायनि लामानिफ्राय जोंखौ बासायनो फैदों बियो बुहुमाव दाख्लै थांनाय गुड फ्राइडेआव बियो क्रुसाव होजाबाय फबजाबाय आरो दिनैनि बे फुङावहाय जिसु ख्रिस्ट सिखारबाय सिखारनायनि बे खृष्टानफोरनि जीवन जापन खालामनाया बे मोननैयानो थार बेयावहायसो खृष्टानफोरनि फोथायनाया सोनारनो जिसु ख्रिस्टआ थैनायनिफ्राय सिखारफिनाब्ला खृष्टान धर्म होनायानो जानाय नङामोन बेबायदिनो बे मोजांथि फालिनायखौहाय जोङो बे बेंगलर बर्डर चार्चनि गेजेरावबो जों फालिदों रंजानायजों जायफ्रा जेरैबायदि लाबोनो हागौ फेटा सिटाव बेबायदिनो जाय जेरैबायदि गोसो गुदुङै लाबोदों बेबायदिनो लाबोनानै जों दा गिर्जाखौ अखानायै ज' गिर्जानि लागोनावहाय राननानै जोङो ज' जालायदों रंजादों इसोरनि बे थैनायखौ फेजेननाय बेखौहाय जोङो फालिदों दा नैबे लांगोनावहाय जों जाबाय रंजाबाय बयहाबो जाबाय आरो बिनि गेजेर गेजेर जिसु सिखारफिननायनि जै गेदेर देरहासार साननि जिसु सिखारफिननायनि जै स' हाजासे हामबाय होनो नैबे फंबाय बानस' मामोनलाय मुसाहारि मुसाहारि बिथाङा
लालाय आमटेका चिरां डिस्ट्रिक्टनि दै लालाय मोननाया जयपुर जयपुर औ जयपुराव बागमारा लालाय खाथियावनो खा बायदि मोनदों आरो आङो बादमारा जयपुर आरोना बिथाङा माने दिनै जिसु सिखांफिननायनि बिनि सोमोन्दै फोरमायनानै होखाबाय दा रायजोफ्रा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होदो बुङो लाइक एन्ड साबस्क्राइब चेनेलनि मुङा पि थांखि ब्लग गोजोनथोंसै हेपि इस्टार टु एभ्रिवान अके बाय हेल' गाइस फाइनालि मानसिफ्रा फैलाबायनै माखासे दंफैजेनसै आरो माखासे दंबावो दासिमबो सफैथ'वाखै फैगासिनो दङ आरोना नायनोसै बेयाव मा मा बेदर गोदादोंथाय युटुबाराबो मावनांगौ दे इदि आखायाव स्टेन्ड बाय लानानै बोरमा बेबायदि नुलायलाङो माथो लानानैल' जानाय नङा गोरोन्थियानो मिस्टेक जादों दांखायो चाइनिस काटिं नायसाय चाइनिस टमेट' दुनिया ओमफ्राय नै ओरैहाय दाउ गांखं बेखौ सावगोन गाइस दा सावखांनानै जाब्ला नायब्लानो जाबाय जाग्राफ्रा ओरैहाय नेगासिनो नै उदै लिरलायनानै दं डेन्जार जाखायो दाहाय नायलानो जाबाय नैबे ब्लु स्कुटियावहाय गाखोनानै थानाया 2 kg औ मा दे मा बुङो माबायदि नुदों जों हानायखौलाय माखायनो माजों हायो फोरमायना होदो मानि पार्टि आच्छा जिसु सिखांफिननायनिब्रा जिसुआ अरजाया सिख्ला मानसिना बेखौहाय नुबाय दा गाइस इंलिसाव लेडिस मांकि बर'आवहाय मखा बुन्दि थाइजौ खानो नागिरदों बेट्रियाबो गैले गाइस नै गाखोदावलांबाय थादों थाइजौ खाहैनो नागिरदों रायखसनिखा जानाया थैयानो दंलायलायो नै थैयानो आंनि गैया थैलाबो जाजायो चाइनिसफोरनि बायदि लाम बांद्राय देरद्राय नुयो गाव गांखं मोनजोब्बाय मोननायालाय बेसेबां मोनद्रायो नङा बिराद गोथाव बेखौ संना जायोब्ला थावसिन जायो आरो लुबैनाङा ओरैबायदि टेस्टखा माबा बोरै अरसिगासिनो थारा केमेरा लुबैयाखैथ' लुबैया ओंखामा प्लेटआव जानाय जोंनो थुरसिसो लादों दा जों प्लेटआव लादों दे माबायदि गोथाव जाथारदों सारलायबायदि जानाया दे जाना हो दे जाना हो जानायनि जरान जर संग्राफोरनो दे
देरा आङो बुंहरदो सावग्रानो दाउ आथिं जानायसैलाय औ मा होनो गांफंसो दा बोरलाय आखाया सोरनि धोयलाय एभेन्जेलिस्टफोरनि मा दा नैबेबो मोनखाबाय बे मोनबाय दा ओरैनो मोननाया जाखादोरा नोङो स्पेसियेल एफाबां मोनजायो एफाबां मोनजायो ओरैहाय आन्दायदोंला खनसेन गबसेखा खुगायावहाय हा आलासि नायहैनायनो लायै जादों नोंसोरो मोनाखै नालाय जादों नै मोनजादोंना मोनजादिया मा बेलेरा दंबावो नै